गिदों नामा टेंखौनो होमब्ला जों सारनि चेम्बाराव हाबबाय दे नैबेवहायनो बेनो नै सारा नमस्कार सार बे सार बाय बाय आरोबाव ओमफ्राय नैबे थुनथुन साहाया ना नों बेसेबांसिम फरायनायनिमोनलाय डिग्री कमप्लीट जाबाय डिग्री कमप्लीट जानानै नैबेबायदि दखान होयो नै जेबो लाजिनाय खुलुमबाय लोगोफोर दिनै आं फार्स्ट टाइम नैबे भिडिअखौ आंनि रुमनिफ्राय माने जोंनि रुमनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरो बेबायदि नै रुमा आंनिया माने बारा गोबाव जायाखै कमप्लीट जानाया दा नैबेवहाय थाबाय ओमफ्राय सिलिंखौ नैबेबायदि एसे डिजाइन खालामदोंमोन नर्माल एसि बर्डखौनो खिन्थु कालारफोरजों माबाजोंहाय नै खिन्थु बांद्राय मोजां जायाखिसै लास्टआवहाय बारा डिजाइन खालामनोबो हाथ'वाखै आस्ते आस्ते खालामलांनायसै जायखिया दिनैहाय जोङो थांनो ओंखारदों बङाइगाव मोनसे स्किन डक्टरनाव माने आंनि बुरैनो एसे स्किननि प्रब्लेम जादों नालाय बेखौ एसे चेकआपआव जोङो दिनै थांगोन आरो माने नैबे बुरैनि दिनैहाय स्किन डक्टरनाव थांगोन आरो बेनिफ्राय मैया आं एसे रिसार्च खालामदोंमोन गुगोलावहाय जोंनि स्किन डक्टर माबा डार्मेट'लजिस्ट इन बङाइगाव बेवहाय आं मोजां रेटिंस मोजां फिडबेक मोननाय डक्टर एबा क्लिनिकखौ आङो स्किनफिनिटी होननायखौ मोननो हादों ओंखायनो बेवहाय चइस खालामनानै दिनै जोङो फार्स्ट टाइम बे स्किनफिनिटी होननाय क्लिनिक डार्मेट'लजिस्टआवहाय थांगोन आरो दे स' होमब्ला जोङो ओंखारबाय नानियाबो जाबाय रेडि नानि थांनायसै दा लुक दिस साइड थांनायसै आयो थांनायसै दा दे हाय होनदो दे खेबसे हाय होनग्रो लेट्स गो ओमफ्राय टायारफ्रा एसे बोराय जाबाय गोजानाव थांला एसे गिनाय मोनलायलाङो टायारनि अबस्था बारा मोजांलै नै होमब्ला जोङो थांबाय थानि दिनै थांगोन नायलांदो फेमिलि ब्लग एक्ट्रिसाबो ओंखारबोबाय होनब्ला ने मा लाना फैखो माथो इलाय थाव साफिननाय थाव थाव गोथार थाव ससमा बायनाय हरदो गिफ्ट ससमा गिफ्ट औ थांनायसै औ खेवनायसै र' हास्लाबलायले फिसाजो हास्लाबलायले गारियावथ' जों साथाम जाबाय बिफा बिमा फिसा ओमफ्राय सासे आब'खौ लांफाबावगोन जोङो आब'खौ एसे हेफाजाब होनोहाय फैबाय आब' बेलाय आब'आ एसे लाजिदोंमोन आरो जोङो जायखिया जा आब'आ हेफाजाब होनो ओंखारबाय जोंखौहाय दिनैनि दिनाव दे माबा मोनफैबाय होमब्ला चापागुरि सारियालि द मेन जांक्सन हाबबाय टाउन माबा मोनसे रायलायगासिनो दं इउनिभार्सल स्टुडिअ आइस हिटल' नुयो माथो होमब्ला मोनफैबाय नैबोनसै नै जायगायाव फैदो नानि फैदो मामि काम सौफैबाय होमब्ला ने सौफैबाय नों उन्दुबोदोंसो नोंना उन्दुबोदों होमब्ला जों मोनफैबाय नैबे जाबाय बङाइगाव पागलास्तानिनो आरो बेयो फार्स्ट टार्निंआवनो बेनिफ्राय ओरै नैबेवहाय माखासे पस्टार दंखायो गोजौआवहाय नैबे बिल्डिंआवनो आरो गोजौआवहाय माबा माबि दं स्किनफिनिटी नैबो पस्टार दंखायो बेलाय स्किनफिनिटी ओमफ्राय ओरै हाबलांनांगौ दां सिङावहाय ओरैहाय बेयाव दा मामि ओमफ्राय ओरै हाबबोयै लेफ्ट साइड नैबो नुनो स्किनफिनिटी बेलाय ओमफ्राय नैबे उन्दां नैबेयावसो डक्टर जिउल हक आहमेद सारनि MBBS MD डार्मेट'लजि वेनेर'लजि एन्ड लेप्रसि वाव होमब्ला जों सारनि चेम्बाराव हाबबाय दे नैबेवहायनो बेनो नै सारा नमस्कार सार बे सारानो जाहैबाय डार्मेट'लजि बे सारा जाहैबाय डक्टर जिउल हक आहमेद आरो बे सारनि चेम्बार गोबाङा मिथिया बेयो जोंनि बङाइगाव पागलास्तानाव दङ सोरबा मिथियोबो जानो हागौ आरो सर किमान दिन হৈছে আপোনাৰ এইটো খোলা এইটো আপোনাৰ লিটল মোৰ দেন এ ইয়াৰ মানে লাষ্ট ডিসেম্বৰৰ পৰা উই আৰ ফাংশনিং তো এতিয়া 1 year 2 months মানে আছে বেছি দিন হোৱা নাই মানে বেছি দিন হোৱা নাই বাंद्राय गोबाव जायाखै खायनो गोबाङा मिथिया ओमफ्राय बेवहाय माखासे बङाइगाव जेराव गैफेना फिसा माखासे सार्जिकल
खामानिफोर जेरै सबायमा बख'नाय माबा माबि आरो हेयर ट्रिटमेन्ट all types of skin nail hair treatment all ages মানে বাচ্চাৰ পৰা আৰম্ভ কৰি একদম বুঢ়ালৈকে any sort of skin disorders plus আপোনাৰ কিছুমান venereal diseases sexually transmitted infection হয় যে সেইবোৰ then leprosy and also all type of মানে skin related surgeries মানে mole removal wart removal I mean even like certain cosmetic procedures koro like chemical peeling PRP hair loss or karone injection ase kisuma PRP all those things are done mane etia we don't have lasers right now but we are working kisuma tattoo removal or karone acne scars or karone maybe in the future near future we'll try okay mane bewhai mongona jabe mainly coroni treatment coroni treatment mane be khanai ni thakai benifrai मोखांनि स्किननि ओमफ्राय आसुगुरनि नेल्स अलसो आसुगुरनि बेफोरनि ट्रिटमेन्ट बेयाव होनाय जायो आरो नैबेनो सारा ओमफ्राय दा हिन्जावनिखौ नायखांबाय नै ओमफ्राय हिन्जावनिया माखासे माबा दङ बेखौहाय दा ब्लाड टेस्ट खालामनो होबाय सारा ब्लाड टेस्ट खालामगोन ओमफ्राय बेनिफ्राय माखासे स्टार्टिं मेडिसिन्सफोरखौ होबाय आरो ना बेबायदि इनिफ्राय नैबे सारा माबा प्रेसक्रिप्शन लिरदों आरो ना बेवहाय मा नुदों आं सार की लिखिसे माने बेलेग डक्टर बेलेगर सार की ओइ हेन्डराइटिं देखौ बुझा ना जाय কিন্তু ছাৰটো আপুনি আৰুতো মানে বহুত ভালকে লিখি বুজিবৰ কাৰণে লিখি দিছে কিন্তু বেলেগ ডক্টৰ বিলাকৰ আমি এনেকা দেখি নাপাওঁ মানে এটুত কি আছে স্যার না মানে মোৰ the thing is that মানে সব মেডিসিন তো ইটস নট সামথিং সিক্রেট তো নহয় ৰাইট বুজি পাব লাগিব এটা যদি কাইলে আপুনি মোক লগ না পায় যদি কিবা মই আপুনি মোক কন্টাক্ট কৰিব নোৱাৰে এট লিষ্ট আপুনি মেডিসিন খিনি কন্টিনিউ কৰি ৰাখিবলে আপুনি বুজি নাপালেও বেলেগ এজনক দেখালে হি বুজি পাব লাগিব যে এইটো এনে ৰাইট ট্ৰিটমেন্টটো ষ্টপ নহব তো হেতুৱে মোৰ লজিক বেলেগ একো নহয় আৰু মোৰ অলপ মানে এনেকুৱা আছে সাফ সুতৰা থাকিব লাগে বস্তুটো মোক দেখিও ভাল লাগে যে ओके दा नायदों नै सारनि आखराबो हेन्डराइटिंआ जोबोद मोजाङै नायदो क्लियारलि नुयो ओमफ्राय सारमोननि माबाया क्लिनिकआ नैबेनो नै स्किनफिनिटी दे बे आरो बोले लकफाम सार थैंक यू फॉर डूइंग दिस ओके बयबो फै जायफोरा प्रब्लेम दं निश्चय फै बेवहाय दासिमाव मोजां फिडबेक आं मोननो हादों बेनिखायनो नोंथांमोननाबो जायहा प्रब्लेम दं फैनो हागोन आरो बेवहाय फैनो हागोन बेवहाय बेनिफ्राय सारा मोजां मोननानै नैबेवहाय मोनसे जिनिस लिरदों नै 30% अफ माने आंनि थाखाय आरो स थैंक यू सार इटु डिसकाउन्टनि कारणे दानिया ब्लाड टेस्ट नै हिन्जावनि ब्लाड टेस्ट खालामसिगोन नैबे ल्याबरेटरि ब्लाड टेस्ट नै गियो ओरैनो खालामनो गिदों नामा टेंकोने गियो बे लैबोरेटरी जाहैबाय नै ब्लड टेस्ट बे यहाँ पे कितना चैम्बर है सबका करता है यहाँ पे सब टेस्ट ब्लड का मतलब बेवहाय मेगननि डक्टर माबा माबि डक्टर रोखोम डक्टरफोर दं आरो ओमफ्राय बेव लैबोरेटरी नैबेयाव दं आरो ना बेयावनो खालामो जाहैबाय ब्लड टेस्टआ बिदिनो आं हिन्जावनिबो लाबाय थै नै हरै लागासिनो दङ नानि हे नों गियाखै दा ए थै बख'दों थै सिरि थानांगौ बेखायनो सिरि होमब्ला ओंखारबाय जों दा फार्मासियाव दं नैबे फार्मासि नै मोनजोबखायो जाहैबाय बेयावनो जायगाबो मोजां बिराद मोजां सिस्टेमेटिक जायफोरा मिथिया फैनो हागोन आरो बेयाव फेसिलिटि बेवहाय मा ट्रिटमेन्ट होनाय जायो मानि सायाव नै वार्ड रिमुभाल मल्ड रिमुभाल कन रिमुभाल बारा मिथिजोबलायलाङा नोंथांमोना मोजाङै नायनानै लानानैहाय फैनो हायो बेयाव दे नै आसुगुरनि खानायनि मोखांनि स्किननि स्किनफिनिटी बेलाय स्किन नेल एन्ड हेयार क्लिनिक कन्टेक्ट नाम्बारा बेनो नै लोगोफोर नैबेखौ बेयाव कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन ओंखारफिनबाय डक्टरनिफ्राय ओंखारबाय दानि थांनायसै नानिनि फिसा शपिं नायनि लानाय जायोना जाया नानिनि बाय दान्दिसो ओंखारफिनबाय जों फाग्लास्टारनिफ्राय दा मिथियामै थांनाय जायो ओंखारबाय नै हाखु दाखु जाबाय आब'आ शपिं माने एसे फार्स्ट क्राइ फैबाय नालाय बङाइगावबो एसे बे फार्स्ट क्राइयावहाय एसे नायनो नागिरदों बुस्थुफोर फसायथाव मोननो लांनायसै माने जों मोजां मोनखायो गोबाङानो मोजां मोनो फार्स्ट क्राइनि प्रडाक्टखौ नोंथांमोना मिथिखायो दा फार्स्ट क्राइयाव हाबसिगोन आरो नै हिन्जावा सिगां नै फार्स्ट क्राइ होनबाथाय बारलायखायोबो फिसाजोनो फार्स्ट क्राइनिल' गानहोनो गोसो लेट्स गो अके होमब्ला लेट्स गो नै बेलाय नै फार्स्ट फ्ल'र मोनबायानो फार्स्ट फ्ल'र हाबदो आखिजों
This is first cry. নাফামিছে নামারা নাফামিছে নামা হে বুজা নাই কিমান দিন হৈছিল খোলাটো স্যার এইটো স্যার যোৱা মাহৰ 12 তাৰিখে ওপেনিং হৈছে বেছি দিন হোৱা নাই তথাপিও 5 প্ৰডাক্টস সোমাইছে না অকে বোলা নাই দিনি जोंबो দিनै ভালে লাগিছে ফার্স্ট ক্রাই আহিছে আমাৰ বঙাইগাঁও আগতো এবাৰ খুলিছিল না সেই তাত এইটো বন্ধ হ'ল তেতিয়া আমি বিয়াই ফাটা নাছিল नै बेबायदि मोनो नै गथ' गोरलैफोरनि थाखायथ' नै बेफोरसै खिन्थु दाम जायो एसे खिन्थु जों गोदो हेवहां माबा बस्थानि खालाबायनानै उन्दुबोबायना आजिखालिलाय नै बेफोरसै ओमफ्राय नै गारिफ्रा नायदो खिन्थु एसे गिदिर गिदिरखौ बारा लाबोजानायाबो हुथुमलाबायना लांगोन फिसाफ्रा दा नायनायसै जोङो मा लानाय जायो मैथो फसायहाङाखै हाफ पेन्ट बोले खुन साइडआव दासे हाफ पेन्ट जिन्सनि नामा लायो दे नायदो दे नैदि हाफ पेन्ट नांगौ होननानै नैदि हाफ पेन्ट जिन्स पेन्ट हाफ बेयो लिरद्रायोना दिरद्रायोनो नानि माबेखौ लायो माखौ नानि माखौ लायो माखौ अबेखौ बेखौ बिदि बुस्थुफ्राथ' लेटल' जाहैबाय नै बिमाबो नादगासिनो दङ नैबाव गिदिर साइकेल बिगासिनो दं फिसाजोआ ओमफ्राय गोलैद्रायखाय गोलैलाबायजानो गिनानै बायथ'वाखैमोन आरो सोरबा इन्टारेस्ट मोनबाय नै नानि नाइस दे बाय नानि बाय आरोबाव दे बाय ओरै बाय नट खुनुरुखुम नैबे गांनैखौल' लाबायनाय सुइसआवबो बारा फैयाखिसै माने सामार कालेक्शन फैथ'वाखैनो ना सामार कालेक्शन हानाय ना एতিয়ালৈকে আহিব আর কি আচ্ছা ঠিক আছে बे गांनैखौल' लाबाय नै नानिनो नायदोंमोन गैया बेनिफ्राय जों दावखोफिननानैहाय माथो खालामबावनाय टाइमाथ' जाबाय नै जानायनि ओंखाम जाना लानायसो जाहैबाय ओमफ्राय जोंनि फेभरेट हटेलाव बेनो जादों हिमालय साहा हिमालय हाजो ना हिमालय हाजोआव फैबाय आरो हिमालय हाजोआव ना हिमालय हटेलाव स' दिस इज हिमालय साहानि हिमालय बे फुराना हिमालय नङा आरो इयो ओंखाम जानो नै माथो लांदांसो जानानै दं सार गोजोन्थों मोजां दा औ ओइ डक्टरनाव थांदोंमोन स्किन डक्टर बेथ' मालिकसो जाहैबाय बस नै बेवहाय दा मा जाहोयो हिमालयनि सुरु नैबे मा होनलाय आलु फ्रायखौ मोजां मोनो आंनि बोरमा जानोसै बोरमा हिन्जावनि अमासोनो अमाया फेभरेटनो हिन्जावनि नानि नोंलाय माथो मा जायो आब'नो मा जायो अमा नानि नों मा जायो ओमफ्राय नैबे गय जाबाय नै सासे आदानावहाय गय दखानाव नैबे ओरै हटेल जाबाय दा हटेल खाथियावनि नैबे गय दखानाव ओमफ्राय आंनि भिडिअ नायोना नाया मालाबा औ ओमफ्राय नों मा बल खेलानि ओमफ्राय नों बिहारि ना माथो बिहारिसो ओमफ्राय माथो बर'खौ फाराब रोंखो रोङो एसे मोन जोनोम ना मानलाय आसामावनो नङा बिहाराव जन्म ओमफ्य बेसे खय बोसोर जाखो 23 बोसोर बा ओमफ्राय रोंबाय ना बेनो दखाना बे हिमालय हटेल साहानि हिमालय हटेल मोखांनि माबालाय गय फानग्रा गय दखान फिथाइ सामथाइबो फानो मा नामलाय टुनटुन कुमार साहा ओमफ्राय नैबे टुनटुन साहाया ना नों बेसेबांसिम फरायनायनिमोनलाय डिग्री कमप्लिट जानानै नैबेबायदि दखान होयो नै जेबो लाजिनाय गिनाय गैया खामानि मावनायाव ना माथो ओमफ्राय बेजों लोगोसे माबा बिजनेस दंबावो होनदोंमोनलाय एक्सपोर्ट इम्पोर्ट बिजनेस खालामो एक्सपोर्ट इम्पोर्ट फ्रम भुटान भुटानाव एक्सपोर्ट इम्पोर्टबो खालामबावोसोनो जोङो टुनटुन कुमार साहा
थुन कुमार सा Kumarsa. बरिया दे लोगो मोनगोन दे फैयै फैयै मोनफैबाय हाग्रामा ब्रिजनि प्रग्राम जाग्रा पिकनिक जाग्रा जायगा ओमफ्राय बेयावनो फानदों नै मा होनो खुरुमजा तुरमुस वाटारमेलन ना मा होनो कुन जागार दादा यारे आइनदि आइनदियावनो गायनायनि आरो बियो ना बर' रोंना रोङा बर' नङा जाने ना जाने ए जानिबा লাগে ब्रा ও কেনে খা দিছে কো 40 টাকা কম না হয় ওই হুরুটা এইটো ফ্রি ও ভাল রে আপুনি থ্যাংক ইউ হা ধন্যবাদ নেবে ফ্রি যাইবাই হ্যাঁ এতিয়া একটা উঠাও দে খাবো নাকি ইয়ার লগত কাটি খাবো আড়াই কেজি 100 টাকা ना कत होमब्ला नैबे धुरमुसखौ लानानैनो भिडिअ'थ' सेस बाय बाय को बाय बाय अ होमब्ला भिडिअ'आबो बेखिनियावनो बाय बायसै दे लोगोफोर उननि भिडिअ' लोगो मोनगोन कि नाम आपनार नाम सिद्दिक आली बिसोर बेफोरबायदि दैलामबारिखौ इउटिलाइज खालामो गोरों खिन्थु जोंनि मानसिफ्रा बारा रोङा ओइटा फ्रियावथे इउज करबा पारे ना ना फैसा दिबा लागे जट खेथि करे ना फ्रि एलाय फ्रियावनो मोनो जाहैबाय गोदैमार खिन्थु बुस्थुआ बोथोराबो फैबायना गोदै अब्ला भिडिअ'आबो बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर बाय बाय